खुलुमबाय लोगोफोर बे बीजेपीनि सुबुंफोरा सानो जे बिसोरल' बे भारत हादरखौ मोजां मोनो आरो बाखि जेसेबां मानसि दोङो जायनो बे बीजेपीखौ क्वेश्चन सोङो बा माबाफोर खामानि मोजां मावाखैबा बिनि बिसय जुदि बुङोबाथाय बियो एन्टि नेशनेल पाकिस्तानी एजेन्ट चाइनिज एजेन्ट बेफोरबायदि बाथ्रा दिनै जोङो नुनो मोनो आरो मानि थाखाय मानो जोङो सरकारखौ मानो खुङो जोङो मा बाथ्रा फंसे सोंनो हाया नामा बाखि बेफोर बाथ्राखौ बाद दोन बेफोरो उनाव आङो रायज्लायगोन नाथाय दिनैनि टपिक्सआ मा दिनै क'क्राझार जनता पार्टीनि उनाव मोनसे पार्टी गठन जागासिनो दोङो आरो बयनिख्रुइ मेन दा नोजोराव नांनाय पार्टीया जाबाय E20 जनता पार्टी आरो बे E20 जनता पार्टीया मानो इन्टारनेटआव मोनसे पार्टी दादो आरो बे पार्टीयाव खोब खम समनि गेजेरावनो बहुत लाख लाख सुबुंफोरा बेयाव फल' खालामदो टुइटाराव जाथो बा इन्स्टाग्रामाव जाथो आरो बे E20 आ एक्चुअली मा मार बे E20 खौ सोबा मा जायो आरो मानो जोङो इमान रां होनानै E20 पेट्रल सोनो दिनैनि भिडिअ जोङो बेखौनो मिथिनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदिल' भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो सानफ्रोमबो आरो गोबाङानो नोंथांमोना आंखौ सापर्टबो खालामो बिनि थाखाय नोंथांमोनखौ बहुत बहुत धन्यबाद दानिया जोङो E20 पेट्रला मा बेखौ मिथिग्रोनि एक्चुअली जोङो सिगां पियर पेट्रल जेब्ला कंग्रेसनि समाव 65 67 बेफोरबायदि राङाव जोङो पियर पेट्रल जिथु जोङो बाइकआव सोदोंमोन गारियाव सोदोंमोन बिनि उनाव बे नितिन गडकरी होननाय सासे लामा होरि बानायग्रा परिबहन मन्त्रि बिथाङा जेराव थाङो बेयावनो E20 नि बाथ्रा बुङो जेराव थाङो बेयावनो E20 नि माने गावासो फोसावनाय बायदि आरो बे E20 जों आरो बै नितिन गडकरीजों मा लेनदेन बेखौबो जोङो मिथियो एक्चुअली बे E20 पेट्रला जाहैबाय पेट्रलजों लोगोसे 20% बेयाव खुसेर रोसि मिक्स खालामनाय पेट्रल आरो खुसेर रोसिया ओरैबायदि बेखौ खुसेर रोसिजों एथानल होनो आरो बिनि थाखायनो E20 एथानलनि इखौ लानानै E20 बानायदों दा बे पेट्रलखौ सोनायनि उनाव गारिफोरा मा जाबाय दङ बे पेट्रलखौ सोनायनि उनाव गारिनि माइलेजआ फार्स्टआवनो माइलेज खम जादो गारिनि जि इन्जिनफोराव दै बायदि किसुमान बुस्थु जमा जादो बा गारिफोर किसुमान खारैबो जालांदो एकदम गाज्रि जाथारदो मानोना E20 पेट्रलजों गारिफोरखौ सालायनो हाया नङा नाथाय बै लेभेलनि गारि नोंथाङा बानायग्रोनांगोन नाथाय सरकारा जेब्ला उकिलफोरा बे केसखौ सोरबा आदालताव लानानै थांदोंमोन आरो आदालताव जेब्ला सरकारखौ सोङो सरकारा मा बुङो मिथिबायना नोंथांमोना रागा जोंगोन बिसोरनि सायाव बिसोरो बुङो जे जोङो बे E20 पेट्रलखौ एक्सपेरिमेन्ट खालामदों दानिया बाथ्राया जाबाय मा एक्सपेरिमेन्ट खालामनो थाखाय इमान करर गारिनि सायाव नोंसोरो जबरदस्ति E20 पेट्रल सोना होगोन बे मानि रुल नोंसोरो एक्सपेरिमेन्ट खालामो गंनै गंथाम 10 खान गारि ला नोंसोरनि फैसाजों नोंसोरनि रांजों बायनानै आरो नोंसोरो एक्सपेरिमेन्ट खालाम बे E20 पेट्रलखौ लानानै नोंसोरो इमान सुबुंफोरनि हाराखास्ति बेसां थोबसे बे गोलोमदै हगारनानै मानसिया गारि गंसे बायो आरो बे गारियाव नोंसोरो बे सेम रांजों नोंसोरो पेट्रल फानगोन जे दामबो खम जायाखै बे पेट्रलजों बे गारिखौ नस्थ' खालामना होगोन नोंसोरखौ सोर अधिकार होदो बेफोरबायदि दा खोन्थाया जाबाय मा बे E20 पेट्रलखौथ' नोंथांमोना मिथिबाय दा E20 पेट्रलनि जिथु रेट सिगां बे नितिन गडकरीया बुंदोंमोन जे E20 पेट्रला जेब्लानो एथानल मिक्स खालामगोन पेट्रलाव अब्ला पेट्रलनि दामा मात्र पार लिटार 15 रांल' जागोन नाथाय दिनै थाइसेबो खमायाखै उल्था आरो बारायबावदोसो दा आं तामिलनाडुआव दङ नोंथांमोना गावबा गाव जायगायाव बेसेबां राङा पेट्रलनि नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहर दा बर्तमानाव जोंनि भारतआव पेट्रलनि दामा जाबाय 112 रुपिस आरो सेम पेट्रल नोंथांमोना आरो मोनसे बाथ्रा मिथिनानै आसरित मोनगोन पेट्रलनि दामा मा रखम सरकारा लुथिबाय दङ नोंथांनि आंनि पकेटनिफ्राय नाय सेम पेट्रलखौ बांलादेशआ जोंनि इन्डियानिफ्राय बायो सेम पेट्रलखौ नेपाला जोंनि इन्डियानिफ्राय बायो सेम पेट्रलखौ भुटाना जोंनि इन्डियानिफ्राय बायो नाथाय भुटानाव बै पियर पेट्रलनि दामा जाबाय अनलि 67 रुपिस
आरो बाखि हादोरफोरावबो बेफोरबायदिनो नाथाय जोंनि इन्डियानिख्रुइ खम गतिके साननानै नाय जोंनि इन्डियायाव मानो एफा दाम पेट्रला बिनि सायाव आरो पियरबो दंबावा भुटाना अलरेडि सिगांनो जेब्ला बे E20 नि बाथ्रा सलायबायदोंमोन जोंनि भारताव अब्ला सिद्धा बिसोरो बुंदो जे जोंनो E20 पेट्रल जोंनो नाङा जोंनो हरोबा पियर पेट्रल हराबा जोङो बेलेग बेबस्था लागोन मानोना चाइनायाबो खाथियाव दङ बिनि उनाव इन्डियाया पियर पेट्रलखौ बियाव हरो आरो हरनानैबो बिथांमोना प्रफिट लानानैबो 67 रुपिसल' अब्ला साननानै नाय दिनै बिथां नितिन गडकारीजों बे E20 पेट्रलजों मा रिलेसन दङ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाग्रोनि E20 पेट्रल बिथां नितिन गडकारीया दि मानसिफोरनो फोसावबायदोंमोन बे नितिन गडकारीया सानै फिसाला दं आरो बे सानै फिसालाया गंनै ओरैबायदि गेदेर गेदेर इन्डास्ट्रि दं जेराव एथानल बानायो जेराव खुसेरजों लोगोसे माखयजों आरो माइरंजों एथानल बानायो आरो बे कम्पानि मोननैया थांनाय बोसोरसेयावनो 200 बेसांबा करोड़ प्रफिट जादों अब्ला बे नोंथांनि आंनि पकेटनि राङा अबेयाव थांबाय दोङो बै नितिन गडकारीनि जितु फिसाला सानैनि कम्पानि बै कम्पानियाव थांबाय दोङो नङाबा बिथाङा सासे पेट्रलियाम मिनिस्टार नङा दिनै बिथाङा बै लामा होरि बानायग्रा मिनिस्टार बिथाङा मानो पेट्रलनि थाखाय एफा मानसिफोरनो फोसावहैदों जेब्ला क'क्राझार जनता पार्टिया बे नीट एग्जामनि पेपार लिकनि बिसयै दावराव दावसि खालामो बिनि उनाव सासे मिनिस्टारा रिजाइनबो होनांगौ जायो आरो बिनि उनाव दा E20 जनता पार्टी होननाय मोनसे जितु आइडि खुलिदो बेयावबो गोबां सुबुंफोरा बेयाव फल' खालामदो आरो लोगो लोगो नितिन गडकारीया दाखालि बावै मोनसे कर्टआव केस होयो जे आंनि बिसय सुबुंफोरा बे मेटा जितु AI फेसबुक बा गोबां AI एप्सफोरा आंनि माने बेरेखाय किसुमान इमेज बानायना होयो आरो भिडिअ बानायना होयो आरो बेफोरखौ ससियेल मिडियायाव मोनसे मानसिफोरा फोसावबायदों आंहा बे E20 जो जेबो लेना देना गैया दा बाथ्राया नाय मायाव फैखो बिसोरो ओरैबायदि गिदोना बे क'क्राझार जनता पार्टिया जेब्ला आन्दोलन खालामनानै सासे मिनिस्टारखौ जेब्ला रिजाइन होदो एबार फालाया सोरनि बे नितिन गडकारीनि आरो नोंथांमोना बेखौबो मिथिना ला फैगो 4 आगस्ट खालि गासै जितु ट्रेन्सपर्ट विभाग दोङो जाय गारि ड्राइभार टेक्सि ड्राइभार जाय गावहा टेक्सि दोङो अट' दोङो बिथांमोना गासैबो पार्लियामेन्टआव थांनानै धरना हैगोन होननानै मोनसे ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय दोङो आरो जामारगोन गथाय आरो बिनि थाखायनो बे E20 जनता पार्टिखौ खुलिनाय जादों दा नोंथांमोनखौ आङो बेखौनो बुंनो सानो जुदि हागोबा हेफाजाब हो हागोबा नोंथांमोनाबो बेफोरबायदि सुबुंफोरखौ बा बेफोरबायदि आइडिफोरखौ फल' खालामनानै सापर्ट हो निजे फिजिकेलि हायाबाथाय ससियेल मिडियानि थ्रुयै नोंथांमोना सापर्ट हो आरो बे E20 पेट्रलखौ जोङो इमान रां होनानै जोङो बाया बेखौनो जोङो सरकारनि सायाव प्रेसार होनांगोन आरो E20 पेट्रलखौनो जोंनो नाङा मानो जोङो इमान रां होनानै E20 पेट्रल बायनो दिनै बिथां नितिन गडकारीया बुंबाय दोङो जे 167 रुपिस होनानै नोंथांमोना पियर पेट्रल बाय मानो जोङो पियर पेट्रलखौ 167 होनानै बायनो पागल मोनदो जोंखौ 167 रां होनानै मानो पियर पेट्रल बायनो नोंथांमोना सोरबा बायगोन नामा जुदि बायो जाय बेखौ बायनानै गारियाव सोनो गिदो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहर आरो नोंथांमोना मा सानो बे बिसयखौ आसलते धरना होमारनांगोन ना होमारनाङा बा बे E20 पेट्रलखौ बन्द खालामनांगोन ना नाङा बिनि बिसय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहर लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।